बहा थांनो ओंखारदो हायथु ओइ सानाव थाङो र' मालायनो बेरायहैनि मानो बेरायहैनि नोंनि इयाव सै माइथाइ जेराव गिदिं थाग्रा होनना खमबलानि नांगोन सं फेटला मा खमबलानि नांगोन ए सिलिखौ दाखालि सिमाया आंहा थेना हाया सुनो होननानै माइले ओइ माबाखौ फिथाइनि खोथाबाय दं नाफिद माखाखौ नाफिदखौ थायनायखौ आं खोथानो थांदे र' जायखि जाया नोंसोर मावनाय दे आं गाबोन खोन्थागोन नोंबो खोन्था आंबो खोन्थासिगोन गावनि लोगो जफाबाय माखिया गाव जफाग्रा माखिया आं गाबोन खोन्थागोन दे सबनिया सानदाना समबारै समबारा रुबबारमोनलै ए दाखालि थैदो मदाहिया ए जनाय जगासिनो खिन्थिनांगोन नायनो हागोन माइलाय आं थिखांनो हाया जानो सारना मा ये फेटला ओइ सानै गोजान थिखोनो हायाखै मोनानायखाय मोलेले होनबाय थिखोखांबाय खामानि उनथिलांफालाय सेथार जागोन बैजों आरो सेथार जागोन बैजों ना नोंबो बायहेरायाव होदो आंबो गेजेराव होदों आरो न'आवबो नेनांगोन नों बायहेरायाव लाल साहा माइ हायथु लाल साहा जानांदों खोमा दासो दंनांदों गोरलै दिनै जानाय गामा जाजागोन ना होखाबाय संजाले नायगोन दिनै सोमोन्ना होनदो सनिया कुइन आरो बुग्लब आदै सासेया ओइ जाबाय इयो मा आरो बसुमतारी मदा होयो यानि हाबा सयबार जाबाय मोजां मोनाखै माबा नागिरना मोनाखै नायलाय मा जाहैखांगोन खोमाजों हायदो साफादा नांबायना नांगोन दे गोदौबा ओरै माखा जा नाखै लाबो संख्रि बिसिनिबो होबाय